गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो मोजां हामलायनायखौ बावग्रोनाय जाबाय। गासै मिडिया नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। गिबियावनो बुंनो थाङोब्ला जि खौसेथि बर' सुबुं गौथुम लखिमपुर जिल्ला दिनै दाफुंनाय जाबाय। बेनि थांखिफोरखौ बुंनो थाङोब्ला गोबां दं। आं सुंद'यैनो फंनैसो बुंनो होननानै सानदों। जायखिजाया जोंनि बे खौसेथि बर' सुबुं गौथुमा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ राजखान्थियारि बा समाजखान्थियारि बायदिसिना बिथिङाव जौगाथायनि खामानि मावगोन आरो जिबायदि थांखि लानानै मिरु आफादखौ दानायजों लोगोसे दिनै लखिमपुर जिल्ला आफादखौबो दानाय जादों। दा बेनि थांखियानो जाहैबाय फर दि ग्रेटार इन्टारेस्ट अफ दि बड' पिपोल्स रिसाइडिं इन लखिमपुर डिस्ट्रिक्ट। लखिमपुर जिल्लायाव थानाय गासै बर'नि रायजो राजाफोरनि मोजां खामानि गुबुन गुबुन बिथिङाव राजनितियानो हक राजखान्थियानो हक समाजखान्थियानो हक सोलोंथायानो हक बेफोराव दावगानायनि खामानि मावनो थांखि लानानै जों बे आफादखौ दिनै दानाय जादों। थार बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोङो रायजो हिसाबै लिङाखै जे जोङो गामि हिसाबै सोरखौबा जे आफादगिरि नेहाथारि गासै रायजोखौ लाबोनांगौ होननानै जों लिंनाय जाखायाखै। जों किसुमान सिलेक्टिभ सुबुंफोरखौ लानानै लिंखानाय जादों। गामियाव जे जोंनो एसेनि मानसि थिनहर बा माबा थिनहर बिदि लिङाखै। जों स्पेसियेलि सिलेक्सन खालामनानै मानसिफोरखौ लिंनाय जादों। जिहेथु जों आफादखौल' दागोन हिसाबै जोंनि गोदो आगुनि दैदेनगिरि आगुनि जोंनि आफादफोरनि खामानि मावबोनाय बिथांमोनखौ लानानै जों दिनै आफादखौ दानो होननासो लिंथुमनाय जाखादोंमोन। जों राजुआ गासैखौबो लिंजोबखायाखै माने जिखिनि लिंदों 90% फैदों। बेवहाय जोंहा गोजोननाय दं आरो इयुनावबो 100% जों जि लिङो जोंनि हाबाफारिफोराव मदद खालामगोन होननानै जोंहा आसा दं। आंनिफ्राय बुंनो गोनाङा बेनो, आंहा खावलायनाय थागोन जे जोङो बयबो खौसेथि आवगायनो नाजानांगोन, खौसेथि थानांगोन। फैगौ समफोराव जोङो बर'नि थाखानाय गुबुन गुबुन आफादफोरजों जोंनि हमना ला बर' साहित्य सभायानो हक बर' थुनलाइ एबसुआनो हक बायदिसिना आफाद जों बिसोरनि एगेन्स्टआव बेखौ जों दानाय जायाखै। जों बयजोंबो आफादफोरजों खौसेयैनो थानानै हयथ' नांगौ समाव जों जाथिनि अलखद समाव नांगौ जायोब्ला जों बयबो ज' जानानै खौसेयै खामानि मावनांगौ होननानै आं बेखौ खावलायनाय थाबाय। खामानि मावनायनि सायाव फारागथिथ' बेवहाय थानाय नङा। खौसेथि बर' सुबुं आफादावबो जोंनो दंमोन। जागायजेननायनिफ्राय जों दङब्लाबो बुंनाय जानाय नङा। मोनफ्रोमबो जिथु एजिटेसन जादों बा मास क्राइं जादोंमोन गुवाहाटियावनो हक बा क'क्राझारावनो हक बा बबेबायावनो हक जायगायावनो हक जों जेरावबो जों दंजोबोमोन। खिन्थु जों माखासे मावनाय दांनाय बा माखासे डिफारेन्स जोंनि गेजेराव एसे एला सोमजिनायथाय बे जों एसे दा इउपिपि आफादनिफ्राय ओंखारनाय जादों आरोखि। बर' रायजोखौ थगायदों होनना सानो नामा दा बे बेलायाव? खुब सम्भब थगायदों होनद्रायनाथ' बुंथ्रायनाय जानाय नङा। खिन्थु जिबायदि सरकारनि बेबो मोननांगौ बिदि मोनाखै आरो मोनदोंबाबो जिखिनिखौ मोनदों हयथ' 100 फुलि माने सेटिसफेक्टरि नङा होननानै जों खामानिखौ सानदों आरो। कुइसना मामोन? जानाखि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव फैनाय फान्ड बा रां डेभेलपमेन्टेल स्किमफोर फैनाय बेफोर खामानिखौ एक्सुवेलि जों एसे एला मावनाय नुदोंब्लाबो जे फुललि बेयो जादों होननानै जों हमथ'नो हाया आरो जों एसेबां बे बुस्थुखौ किसुमान खामानिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव एसे बेले बेजे जानाय बायदि नुदों आरोखि जोंनि नोजोराव। आरो बुंनो थाङोब्ला जिखिनि माने रां बावजा मोननांगौमोन बा डेभेलपमेन्ट फान्डनि थाखाय रां मोननांगौमोन बेखौ सरकारा होनो हायाखै। दा बेखौ जोंनिफ्राय डिमान्ड थागोन जे बे रां बावजाफोरा बांनांगौ आरो थाबैनो बे जोंनि बर' कसारि गावहारि खुंथाइनि सिङाव बिसायख'थिखौ खुंनांगौ होननानै जोंनिफ्राय दा जौगानाया बबेबा मोनसे जायगायाव नामघर बानायब्ला बा बबेबा मोनसे जायगायाव ख्रिस्टि भबन बानायब्ला बे जौगानाय जाया। बेवहाय जोंहा गोबां आरोबाव दावगानो थाखाय गोबां गेदेर गेदेर स्किम नांगौ जोंनो। सोलोंथाइनि बेलायावनो हक दा जोंनि फरायसालिफोरनि बेलायावनो हक फोरोंगिरिफोरनि बेलायावनो हक एपइन्टमेन्ट होनो हायाखै आरो गुबुन गुबुन जि डेभेलपमेन्ट स्किमफोर नांथारगौ डेभेलपमेन्ट स्किमफोरखौ दा बेखिनि रांजों होनाया सम्भब नङा।